रादाय रादाय रथ'लाय रथ'लाय आं नोंखौनो लोगो मोनगौबा फैखादोंमोन रादाय लोगो मोनमारबायसो नों बबेयाव थांदोंमोन रादाय आं बाजाराव बेरायहैदोंमोन सिमां मा माथो लाबोखो बाजारनिफ्राय मैगंसो दिंखिया मैगंखौबो सोरबा बायना लाबोयो सोगोम बिफा आयंआ फाननो हायिलाय नाङाबाबो बायना लाबोबाय आङो माथो खौरांमोन सिमां आं मा खालामबावनांगौ रादाय नों सासे सेंग्रा मानसि जानानै गोहोआनो गैथारा माथो जुलि खालामनाया देरसिन नङा सिमां दिनै साना हसेया जुलि लानानै गोबांफोरानो गोजौलाबायनो हमदों आंहा मा दं ना हाहुआनो दं ना थाखा फैसायानो दं गैजा रोङिया संसार जायाखै नामा थेवबाबो सिमां जुलि जानायनिफ्राय थैजासिम बेसेबांबा गोलाव सम बिनि गेजेराव दंबावो गथ' गथायफोरनि थानाय गाननाय जोमनाय आरो फरायनाय नों सासे सेंग्रा नङा दे आं जिउआव माबा मोनसे खालामना लाग्रोनि सिमां